फैगौ मार्च दाननि 25 अक्ट'निफ्राय 68थि भारत लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफि खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। चिरां जिल्लानि थाइखाझरा रायन' स्पर्टिं क्लाब गेवलां फोथाराव जानो गोनां मार्च दाननि 25 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम 68थि भारत लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफि खुंनो लाहार फाहार खालामनायखौ नुनो मोन्दों। बिटिआर ओनसोलाव माब्लाबाबो बेबादि जोलुर बादायलायनायखौ नुनो मोननाय जायाखैमोन आरो बेनो गिबि खेब। बे जोलुर बादायलायनायखौ नायनो थाखाय गोबां रोखोमनि सुबिदाफोर खालामनाय जादों। से सप्तानि थाखाय एबा मोनफ्रोमबो बादायलायनायखौ नायनो थाखाय 2000 रां होनानै बुकिं खालामनो हागोन आरो सानसेयाव सोरबाफोर नायनोब्ला 100 रां होनानै टिकेट लानानै नायनो हागोन होननानै फोरमायदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ। पारायाथ' जोंहा अलमस्ट कमप्लिट जाबायानो जोंहा बुंनो हायो। मानो होनोबा टेकनिकेल टिमनि साइडनिफ्रायबो फिल्डनि जेनाखि प्रिपारेसन बेबो जोब्बाय। जोंहा माखासे टिकेटनि थाखाय जेनाखि बाउन्डारि होनांगौ बेबो अलमस्ट 80% कमप्लिट जाबाय। दा बाखि पार्टिसिपेटिं टिम्सफ्राबो सौफैजोबसिगोन। प्रिपारेसन बा साखाफारिनि खोथाखौ बुङोबा जोङो जोबोद आवगायबाय बा 80% जाबाय होननानै जों बुंनो हायो। टिकेटनि सिस्टेमा मेइनलि जोंहा सिजोन टिकेट मोनसे दङ, जायनाखि 2000नि जोङो होनाय जादों। 2000जों 6था जेनाखि मेट्स जागोन गासैबो मेट्सखौ नुजोबगोन। गेलारि बानायनाय जादों बिथांमोननो विथ चेयार, मोजां जायगा होगोन, दै होनाय जागोन। आरो जोंहा दैलि टिकेट दङ। दैलि टिकेटआ जाहैबाय जोंहा 100, जायनाखि बिथांमोनहा गसंनानैनो नायगोन। दा टिकेटनि बेबस्था बुङोबा बेनो। जोंना टटेल 2000 जेनाखि गेलारिनि केपासिटि जोङो बेखौ 1000 दोनदों। आरो जेनाखि गसंनानै नायनाय 100 रांनि बे जोङो 10,000सो केपासिटिनि थानो हानायनि नायनो हानायनि बेबस्था खालामनाय जादों। हिसाबै जोंहा जोबोद जोंनि जायगायाव गोजोनथाव खौरां, जोंनि इण्डियानिनो जोबोद मुंदांखा टिम्स जेरै ISL गेलेनाय टिम जोंहा नर्थ इस्ट इउनाइटेड FC दङ। जोंहा जोबोद मुंदांखाथार टिम शिलं लाजं FC दङ। बेनिफ्राय आसाम रेजिमेन्टेल सेन्टार होननाय मोनसे आसाम माबानि दङ, आर्मिनि मोनसे टिम दङ। बिनिफ्राय जोंहा जोंनिनो जायगानि इउनाइटेड चिरांदुवार FC बे टिम दङ। दा मोनब्रै टिमा थागथियारि जानानै दङ आरो जोबोद गोख्रों बा गोरा मेट्स जागोन आरो नायथावथाव मेट्स जागोन होननानै जोङो मिजिंथिदों। जोंहा अपेनिं डेआव जोङो कालसारेल प्रग्राम दोनदों, 1 बाजिनिफ्रायनो जागायगोन। बेवहायनो जोंहा बुदां ब्लक फैगोन, चक्रधर नार्जारि बिथांनि मोसागिरि फैगोन आरो जायगानि गोबांथार जोङो कालसारेल ट्रुप्सफोरखौ लिंहरदों, बिथांमोनाबो मोसाफैगोन। आरोबाव ओइदिनखालिनो जोंहा BTR निनो मानगोनां चिफ प्रमद बर' सारा जोंनि गेजेराव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। आरो ओइदिनखालि जोंहा गेलेजेननाय मेट्स हिसाबै इउनाइटेड चिरांदुवार FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FC बे मोननैनि गेजेराव मेट्सआ जागायगोन। रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै नायफैनांगौ, मानो होनोबा बियो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय बरदलै ट्रफिया जाफैदों। आरो बेफोरबायदि लोब लोब फैनानै जेनाखि थुलुंगानाय, बे थुलुंगानायखौ मोनोबा जोंनि ओनसोलनि जेनाखि फुटबल टेलेन्ट बा जेनाखि रोंनाय जोंनि सेंग्रा सिख्ला जाखांफुनाय बिथांमोनहाबो मोनसे थुलुंगाखांनाय मोनगोन होननानै जोङो बुङोबा जोङो बेखौ प्लेयार्स होननानै बुङोबा जोङो टिमनि देरहानायखौ जों नायनांगौ जायो। जोङो लकेलनिबो अनेक प्लेयार्स टिमाव दोनदोंमोन, नाथाय प्लेइं इलेभेनाव फैथारगोन होननानै जोङो बुंनो हाया। मानो होनोबा बियो मोनसे कम्पिटिसननिसो खोथा। जोंनि दा इउनाइटेड चिरांदुवार एफसिआव बुंनो थाङोबा जोंहा फरेनार्स प्लेयार दं सानै, जायनाखि बिथांमोना सासे केमेरननिफ्राय फैगोन, सासे नाइजेरियानिफ्राय फैगोन। आरो जोंहा आइ लिग प्लेयार्सफ्रानो साथाम दङ। दा खमैबो जोंनि जेनाखि इउनाइटेड चिरांदुवार एफसि बाहाय साबासो आइ लिग प्लेयार दङ। आरो सन्तस प्लेयाराथ' जोंना गासिबो सन्तस प्लेयारखौनो जोङो बुंजोबनांगोन, सन्तस ट्रफि प्लेयार। दा इउनाइटेड चिरांदुवार एफसिया मोनसे जोबोद गोख्रोंथार टिम होननानै जोङो दिनैसिमनि गेजेराव जोङो बुंनो हायो। डाइरेक्सनखौ जोङो प्लेयार्सफोरनि थाखाय बिथांमोनखौ हटेलनिफ्राय बोरै लाबोनांगौ जोंनि अर्गेनाइजिं कमिटिनिफ्राय एस्कर्ट खालामनानै लाबोनाय जागोन। सेफटिखौ जोङो पुलिस बिफानजों जों रायलायदों आरो बिनि अनगायैबो जोंहा 500सो भलन्टियार्स जोङो दोनगोन जोंनिफ्रायबो अर्गेनाइजिं कमिटिनिफ्रायबो। आरो बाखि सिकिउरिटिनि थाखाय, ल' एन्ड अर्डार सिटुवेसननि थाखाय जोङो पुलिस बिफानजों रायलायबाय थादों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जेडि उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव केजिए थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। Computer and science laboratory, auditorium hall and library room, game and sports आरो music class, coaching and tuition खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 99577 17276, 70026 55105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।